माया गखो हा हायथाग्राया आयौ हाय लोगोफोर JsN नार्जारी इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायबाय लोगोफोर आं दा नै फोथाराव दंफैयो मुलि सारनायाव जाफिनबाय थिंखियाव हायथाग्रा जे लहा थायोमोन ना बे हायथाग्रायानो गदोंमोन जाहैदों ओमफ्राय जाफिनबाय सोनानै एम्फौ जादों माइआ बै बिलाइ जाग्रा बिलाइ गुफुर जानाया बे बाराबो जायाखै जानाया एम्फौआ थेवबाबो एसे जानायावनो होखायोब्लाथाय बिलाइ जानाया खम जागोन ओंखायनो दिनै एसे जानायावनो मुलिखौ होखाबाय हनै होगासिनो मुलिया नै हामला 550 इन्सट्राक्सनाव बिदिहाय टेंकिसेयाव बेसेबां होनांगौ बेखौ लिरनाय गैया थोंजोंहाय जायखिजाया टेंकियाव दैखौ बुरजा होदोंबाथाय मुलिखौबो एसे बुरजा होजायो बेबायदिल' होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय मुख्रायाव लिरनाय दङ 10 ml निफ्राय 50 ml सिम 10, 20, 25, 30, 40 ओमफ्राय 50 लास्ट बेनि गेजेराव दैनि बिबांखौ नायनानै माने मुलिखौ होजायो जाहैबाय डाइरेक्टहाय मेनसन खालामनाय गैया टेंकिसेयाव बेसेबां लिटार होनांगौ बा बेसेबां लिटार दैयाव बेसेबां मुलि होनांगौ बेसेबां ml बेखौ थोंजोङै मेनसन खालामनाय गैया आरोखि बे माइआ दैबानानि एसेल' सिगां गायजादोंमोन ओंखायनो दैजोंबो खावसे थैबाय खोथियाबो बारा मोजां नङामोन खोथिया एसे गोबाव जाखाबायमोन फुनानै दोननाया ओमफ्राय बेखौनो खोथिया गैयिनि गायनांगौ जाबाय नालाय ओमफ्राय गायखांनायनि सानसे उनावनो दै मोनबाय दैबाना जाबाय सप्तासेसो थाबाय ओमफ्राय बेयावनो खावसे थैबाय हाब्रुआ गोथौ हाबथारो मेंबाय थाबायनानै हा आलिखौ होथेनोसै होमबा आखाइजों बोथेना होनोसै आं आलिखौ थेनो खोन्थादों दैयाबो बांद्राय गैला ओंखायनो दैया रानद्रायलाङोबाथाय माइआ गाज्रि जागोन ना ओंखायनो दै एसे थानायावनो आलिखौ एसे बोथेना होनोसै जाथ'बाय बै सारनाया जोंनि बिदा गायसनफिननांगोन नामा ना गायसनलायाबाबो जासिगोन खोमालै दा मुलि सारखांबाथाय अबेबा थैथारनाय खिनिखौ दांसे दांनै गायना गालांसै नै बेहायथ' दङ दंनाया माइआ दोंफा दोंनै जायो बियो मोजां जागोन अबेबा गैथारियावल' गायसनना गालांसै खोथियाबो गैखाला बेखौनो फुनानै गायगोन थारमाने बोख्ला नै बेवहाय गैया नायनोसै हामला मुलिया माबायदि एम्फौनि सायाव हामला खालामनो हागोन ना हाया बै नुहुरनाया जोंनि गामि नैबेलाय गथा सोमना दङ नैबेयाव बे दा नैबे गोलैनायावबो एम्फौआ दं आरोखि नामा नैलाय लारि बिसोरनि एम्फौ जादों नैफोरो खेमसिजों हास'नाय बायदि लोगोफोर एम्फौखौ आंबो सिनायामोन नै दासो बिदाया खोन्थाबाय एम्फौआ माबायदि होननानै एम्फौआ थारमाने खेमसिजों हास'नाय बायदि बिलाइनि सिङाव थोबनानै थायो नै बेबायदि बिलाइखौ अरसोयो ओमफ्राय बिनि सिङाव थोबनानै थायो नै बेबायदि दा बेवहाय एम्फौ दं आरोखि बेबायदिनो बिलाइखौ अरस'जोबो नै बेहायथ' माइआनो गैया बेयाव दंनाया दङ दोंफा दोंनै थेवबो खावसे थैबाय बानाजों थैलांबाय खोथिया बेयाव गाज्रिसिन गोलैदोंमोन खोमा नै बेबायदि अरस'यो बियो नै दैयाव गोजावनानै दंमोन एम्फौ अरस'नाया बेबायदि जाहैबाय दा बेवहाय एम्फौआबो दंमोन नायलाय एम्फौआ दंना गैया
गबाय खोमालै बेलेग खोबफैयो दङानो ओइनो एम्फौआ दंमारोआनो नै लोगोफोर सिनायनो हागोन ना हायाथाय आंना मबाइल केमेराया मोजां नङाना बे फिसालै एम्फौआ ओइनो एम्फौआ फिसा आरोखि गिदिरबो जायो होननानै बुंदों एम्फौआ ओइनो बेबायदि थबस्र' बिलाइखौ अरस'नानै आदार जाखांनायनि उनाव थबस्र' अरस'बाय ओमफ्राय बिलाइनि सिङाव ससे बिदिनो थोबनानै थाबाय आंथ' दहाय सानदोंमोन बे बिलाइयाव बानानै थाबाय थानाय गोसोमा बेखौ सानदोंमोन आं बे नङानो एम्फौआ बेनो आरोखि बेयाव जाबाय सारनाया मास लांगार बायदिथ' आरो जाबाय बबाव सारगोन दा ओमफ्राय नैबेयाव थैख्ल'नाय गोनाङाव मुलि सारनाया दब्लायनैया आधा बिगासो जागोन खोमा ना बियो दब्लायनैजों बेसेबां जागोन बे आधा बिगानि बारगोन बेयो दब्लायाबो गुवार नालाय बे समाव आमथिसुवामोन ओंखायनो आमथिसुवाजों गायस्लाबनोबो हायासै ओमफ्राय खोथियाबो फुजोबनाय गैयामोन नालाय थोस्लाबैनि फैगासिनो गायथ'ला होननानै आमथिसुवानि उनाव गायसिगोन होननानै दोननाय जादोंमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय आमथिसुवानि सिगां गायनायमोन बे बेसेबांसो जागोन बे आमथिसुवानि सिगां गायनाया बेसेबांसो जागोन बे आमथिसुवानि सिगां गायनाया बिगानै ओमफ्राय बैनिया बेसेमोनलाय बिगानै बैयाव बिगानै दङ बहाय एम्फौ जादों नामा बेयावबो दा जोङो बेयाव सारखांनायनि उनाव बैयावबो दङ बै जांसि सुनाय नुहुरदोंना बेनि खाथियाव दङ बेयाव बिगानै दङ ओमफ्राय आरो बैयावबो दङ बिगानै एम्फौ जाजोबदों बांद्राय जायाखैबाबो एसे जादों आरोखि ओमफ्राय जोंना दिनै मुलि सारग्राया दलनै जानांबाय बेयाव खावसे ओमफ्राय बै बेलेग साइडथिंबो दङ बेयाव खावसे थांबाय माने उपाय गैया एसे सान्दुं दुंनायावनो साननैसोआ अखा हाबाय थादोंमोन नालाय एसे सान्दुं दुंनायावनो मुलिखौ सारखाबाय हायाबो बारा बुरजा गैखाया ओंखायनो जा एसे दङ बेखौ एसे मोजाङै नायाब्लाथाय जानाय नङा नङाबा मोनजागोन खिया नैबेयाव जादों ओमफ्राय नैबे बेसेमोनलाय 1 बिगामोन ना नैबे 1 बिगा नै बेवहायबो सारनांगोन लोगोफोर थाबाय मेंलायनाय मोनबाय माथो आंबो सारग्रायाथ' मेंखायोआनोसै गस्ला सिङाव हाबदों ना मादों होनदों एसे खेबखेब खाबखाब मोनदोंनो मुलिया मा होनदों बारस्रावदों खोमा ओंखायनो आं बांद्राय लानाङा होनदोंमोन बे बांद्राय लाबायना फुल टेंकि लायाब्लाथाय एसे खम जागौमोन बारस्रावनाया गावबो थाब हानायखौ नायबायना ओंखायनो दा आरो खेबखेब खाबखाब मोनदोंनो मानदोंना आलुदोंसो खोमाबाथाय आलौगोनबो बियो लोगोफोर जोङो बेलेग आरो दागसेयाव फैलायबाय नै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बांद्राय गोलाव खालामला नोंथांमोनाबो बरिं जागोन ओंखायनो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक शेयार खालामदो